जाला रायजो खादाफोर ग्रिं हिमालयाव थिखिनि बिजौ गाखोनानै माबायदि दै लोंसै गर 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 मेंबाय बै दाउखौबो दो नैलै बिरि सोबनायखौ खिथानोनो दे सोबदो बाय लोगोफोर नैबे ग्रिं हिमालय हाजोनिफ्राय जों बेरायफैदों भुटानाव भुटान हाजोआव नै बरिया जायगाफ्रा नायलांबाय था लोगोफोर बरिया बरिया जायगा नुगोन ओरै उनखै देखायनि फुरा बरियाखा नै फाग्ला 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 इउटुबाव हाबफागोन मादि बिदि बुङा बेरे दं नामा नै निल साबायाव फांसे दं फिसासो जायगाया माथो जि मोजांलै बे साजों लांजायो अ लामाया आयु बेथ' नायबाय थानो दा हारमोन फैया हाफाव मैखुन नागिरफैबाय मोनला माथो दंफां मैखुन हाफाव मैखुन थै आगादिसो लांलाय सिलर बेसो लांगोन आं बेनि दै दैबाबो फिसा खिबावसो मोजां हा मा गोनारै एखे समनि दै दै मेंबाय बै दाउखौबो दो है मासे थाम्फै दंलै गामिखौ देखायहरनि र' जों गामिया खाथियाव जुम खालामनि र' नै गामिया नै जों गामि गावब्रा जोबोलै माथो जोंनालाय मबाइलालाय दाम खमनिखाय बैफोर मोसौ गोजा मैसो मोसौ फुरा गोलोमजोबखायो आरोना बेरायफैबाथाय हाजोआव दंफां मैखुन हाफाव मैखुन नागिरफैबाथाय गोलोमजोबखायो लेवार आरो बिराद थै सोबो लेवाराथ' थाम्फै फिसा फिसा आरो अयथासार सुखायो नै गयफोर लादोंबा खावदो ना गैया गय गैया लाबोआखै सिमा बे खावदोलै जाला रायजो खादाफोर ग्रिं हिमालयाव थिखिनि बिजौ गाखोनानै माबायदि दै लोंसै गर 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 दै लोंदो आयौ मना लाबोलायदोंमोन मैखुन लानो मोनजायासै दा खेबसे स्राय देखायबावनोसै भिडिअखौ फोजोबनोसै ओमफ्राय दंफां लाइफांफोरखौहाय देखायबावनोसै ओइ भिडिअआ जोब्बाय दे बेखिनियावनो लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन गय जानोसै नै खान्दिसे ग्रोबनो फिसा साहाखौ बब जाबाय आं जोब्बाय बेखिनियावनो नैलै बिरि सोबनायखौ खिथानोनो दे सोबदो गुन्दा लेदाराव समायगोन मानसियालाय बस जानो एकदम बरिया नुखायो थाम्फै अरबायलै बिरादनो